Sona I love you बुंना खिनसे थै आं लाजियोखाबाय Sona रथ' गोग्लैगोन लासै ओंखारदो Sona Sona बावनो जिरायदो आं फुरखाबाय थान्दा मोनलायलायदों उफ Sonaलै आं जा गरमबाय मा खालामबावनोथाय आंलाय माथो खालामनो नंगौ Sona थान्दा जानायनि किस खालामसैब्रा खिनसे थै आं बायोखाबाय सिगांनिखौबा किस बिनायनि थाखायनो ब्रेकआप खालामदों आं Sona खनसेल'ना दे आं बायो मा नोंबा आंखौ लागोन ना लाया लायलै Sona नों आंखौ मानो बिदि बुङो नैबे आं ससमा हमनायनि समाय थै बे ससमा हमनाया जायो नामा आं ससमा हमनायनि समाय लानायखौ फोथायाबा Sona नैबे सेन्देल जरानै गाननायनि समायलै Sona आं फोथायनाया फोथायबायमोन नाथाय दानो होथ'नो हाया Sonaलै किस मोनाबा आंनि गोसोआ मानिनाय नङा नङाबा ओरैनो फैनाय जाथारगोन बे सालिखौ जेराव मोनो बावनो खानायाव हमना बुद्रुथारगोनलां मा जालायबाय थायोब्रा नोंसोरलाय दाद बुरबक नों सिथा आंसो जाजादों आंसो मिथिगौ दावगाराय बे हिन्जावखौ दिनै खानायाव हमना बुद्रुहैखागोनलां दाख्लि गोसोथो जेननायावनो थिग मोनखायाखैमोन आं मानसियानो एसे थग्रोनखा बावनो थाथ'सैलै र' गैलालै दुखु मेंदोजोब्बायलै नों ओरै थांदो आं ओरै थांसै आरो खना खनला नागिरजोब दानागार एल' एला बहा दंब्रासोलाय दावजेनफ्रालाय बिसिन जाथारगोनलै बे आयौ दुर्गा सरस्वती समायनासो नंफ्लांदों आंहा नोंखौनो नोंहा बिदि फारौ रायनायखौ आरो गोदाव सोराव सोब्बागासिनो सोबाथाय फाग्ला अननानै निमाहा होदोलै जादोंमोन दै खुलुमजामारालै सिख्लाफोरा माथो मोनबा टेक होखागोनलां सान्दुं जाबाय Sonaनिफ्राय जिरायसै नामा फै Sona बावनो जिरायदो Sona गोग्लैगोन Sona गोग्लैगोन Sonaलै नों आंखौ थैनानै थांबा बावगोना बावा Sona मा सोंनाय जाखो बेलाय आं नोंखौ थैनानै थांबाबो बावाथ' बावमाराना Sona थै Sona नों मानो गोदाव सोराव होनबाय थायो बावा होनखाबायना Sonaलै नोंखौ मोनाबा जोंनि दिखुननि हाब्रुआव एब्रेनानै थैगोन आङो थै Sona नों मानो बिदि बुङो नोंखौ मोनाबा केनबासो बेगजाम होनानै थैखागोन आंबो नंगौ नामा Sona सालाफ्रा बावसो र' थांनां मालाबा किस होननाया दे Sona खिनसे किस खालामसै सालि नों बावसो बाट बुन्दाबुराय मा किस मोजां फैदों नों मा किस मोजां फैदों गारदेनसोबा गारदेन सेंग्रा सिख्ला बेरायग्रा मा सोंजानोलाय हा जोथारदोलै नों बेनि मा जायो आं बिनि सिगां मोजां मोननाय मिथिबाय नोंलाय मैया दाख्लैनिफ्रायसो मोजां मोननाय आं नोंखौ मा खोनानो मोनखो नों मा गोसो नामा नङा Sona आं साननैल' गोसोथोदोंबाबो आं नोंखौ माला गोसोथोआहाय साननैल' गोसोथोनो होनखादोंमोन ना आंखौ बिदिसो बुंबावबायलै बेखौनो नागारखालालां हगारदोलै बे फाग्लि सुनिस्रि जिबौखौ साला मा जामारदोंमोनलाय ओइ बेथा नामरगौ बे फाग्लाफ्रा मा जालायबाय थादोंब्रा ओइ फाग्लाफोर बर'जों बर' हामालै बुलायनाङा दा बुलाय हामालै नोंसोर मानो बुजिया हामा माबा सार'खारनि जिउ Sona फैद' बेबायदि मानसिजों नांलायबाय थायो नायगोन आं बेटा नोंखौ सानसे जोंहा अमाजों जालांसै ना Sona आं गोसोथोगोन दाखौ जाम्बा साला बेखौ खानाय थाना हमना बुखिजोबखागौमोनलां बादा गैया थिगालाय जाबाय